खुलुमबाय रायजोफोर, दासिमनि माखासे गोनांथार खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायजोब, जाहाथे नोंथाङा गोनां खौरांफोरखौ जेन मिस खालामा। लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो। नोंथांनि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन। आरो नोंथाङा माबाफोर साजेसन होनो सानोब्ला कमेन्ट बक्सआ नोंथांनि थाखाय अरायबो खुला। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो थाखाय आं आखायाव लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै ज' खन्थाइया जोबनानै थांबाय। बे थान्दै ज' खन्थाइ जुथुमायाव फरायसा आफादआ बर' हारिनि सार्थनि थाखाय मा मा खामानि मावलांगोन बिनि सायाव सावरायनानै गोख्रों थांखि लादों होननानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायदों। सनितपुर बिश्वनाथ जिल्लाखौ बिटिआरआव सोसननाय, बिकेडब्लिउएसिनि गामि थिसननाय, कार्बि आंलंनि बर' एसटि हिलनि मर्यादा, बे गासै बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेलाव गोख्रोङै रिसुलेसन लानाय जादों होननानै फोरमायदों। बिटिआरनि गासै दफाफोरखौ सम होखानाय बायदि मावनांगौ होननानै भारत सरकार आरो आसाम सरकारखौ गोख्रोङै दाबि दैखांदों होनना फोरमायदों। लोगोसेनो 2024नि गेजेराव जुदि बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामाब्ला गणतान्त्रिक आन्दलन खालामगोन होननानै बुंदों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोर 2023 मायथाइयावबो मानगोनां दिपेन बर'आ बुंबाय थानाय जादोंमोन, 2024 मायथाइनि सिगां इमप्लिमेन्टेसननि खामानिया मावफुंजायाब्ला सोमावसारनाय जागोन होननानै बुंबोनाय जासेयावबो आसाम सरकार आरो भारत सरकारा मावफुङैखौ नुनो मोन्दों। बे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय राजखान्थि गेजेरजोंसो मावफुंनो हागोन होननानै बुङो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। पलिटिकेल डिसिसननि गेजेरजोंसो मावलांनो हायो होननानै बुङो। लोगोसेनो सोलोंथाइनि बेलायावबो गोख्रों थांखि लादों होनना फोरमायदों। जायफोर फरायसाफोरा मेट्रिकआव सेबानि टप 10 रिजाल्ट खालामगोन बिथांमोना 1 लाख रां अनसुंथाइ मोनगोन होननानै फोसावो। रन्जन दैमारिनि गनायनि थाखाय खामानि मावनाया बेसेबां आवगायखो आरो बबे बबे आफादा लोगो जानानै खामानि मावदों, रन्जन दैमारिनि सायाव आरोबाव खुगा बेखेवनायखौ नुनो मोन्दों मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ। जों खोनासंनि गुसुङै, बिनि उनावहाय आरोबाव गोनांथार खौरांफोरा दंबावो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बे जुथुमानि थान्दै मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड आन्दलननि सासे दैदेनगिरि एनडिएफबिनि बारग' आफादगिरि रन्जन दैमारि आरो बिथांमोननि सा 7, लोगोसे एनडिएफबि-एसनि सा 52 जायफोरा हाइकर्टआव, एनआइए कर्टआव आरो सुप्रिम कर्टआव आइननि भाबै बेखौ दिहुननायनि थाखाय जि प्रक्रिया सोलिगासिनो दङ, बे खामानिखौथ' जों ज' मावगासिनो। नाथाय महामहिम भारतनि राष्ट्रपति, महामहिम आसामनि राज्यपाल बिथांमोननो जोङो रेहाय होनायनि थाखाय बिथांमोननिफ्राय जोङो बेबायदि मोनसे आपिल खालामनानै डेलिगेट हाउसनि थांखि बायदियै बर' हारिनि लुबैनाय बायदियै बिथांमोननो जों लाइजाम लिरनो थाखाय जों थांखि लादों, मिजिंथिदों। बे गासैबो बिथिंफोरा फैबाय थानाय समाव जोङो मोनफा मोनफायै बेखौ मावफुंगोन आरो जेंना सुस्रांनायाव जाहाथे जोङो मोनसे मोजां सलुसन मोनगोन होननानै जोङो मिजिंथिदों। थांनाय माखासे समाव बर' बिजोंनि गुदि फरायसालिनि लेखा बिलाइयाव गोरोन्थि नुजाथिनायनि सायाव रायजोआव गोबां सावरायजागासिनो दङ। ससियेल मिडियायावबो बर'नि दैदेनगिरिफोरनि दाय जाबसिनलायनायखौबो नुनो मोन्दों। बे गोरोन्थिनि गुबै दायनिगिरिया सोर? खौरांगिरिनि सोंथियाव फिन्नाय महरै ओरैबायदि बुङो। बर' बिजोंनि जे लेखा जाबाय थादों, बेनि गुबै दायनिगिरिया सोर होनना बर' बिजोंनि जि एलिमेन्टारि इडुकेसननि लेखाफोर गोरोन्थि सेबखांजादों, बेनि दायनिगिरि होननानै बुङोब्लाथ' एससिइआरटि आरो लोगोसे जाय बेहाय जोंनि बर'निफ्राय रोंगोसा हिसाबै बाहागो लायो बिथांमोननि नायफिनबावनांगौनि गोनांथि दङमोन, नाथाय नायफिननाय जायाखै जानो हागौ। आरो बे बिजाबफोरखौ बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ गनाया होननानै सिगांनो एससिइआरटि आरो आसाम गभर्नमेन्टनो मिथिहोनाय जादोंमोन। अब्लाबो आसाम सरकारनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ जोंनि फरायसालिफोराव बे बिजाबखौनो फिन दैथायहरनायनि थाखाय बे जेंनाया नुजादों। भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ आसामाव फैनानै आसाम रायजोनि थाखाय मोब्लिब बिलनि रेहाय होनाय जागोननि खौरां फोसावदों। मख'नो गोनांदि थांनाय समफोराव आसामाव मोब्लिब बिलआ गोबां फैनायनि जाउनाव रायजोआ गोबां जेंनायाव गोग्लैदोंमोन। बे बाराव आसाम रायजोनि नखरफोरा मोब्लिब बिलनि बेलायाव मदिआ बुंनाय बायदि रेहाय मोनगोन ना मोना समासो खिन्थासिगोन। गुवाहाटी नोगोराव लाख लाख सुबुं गौमानि गेजेराव बाहागो लानानै भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ खोथा होदों।
गिबि खोलोबनि थाखाय 1 कौटि सुबुंफोरनो सलार सिस्टेमखौ राननानै होगोन आरो जाय नखरा बे सलारखौ मोनगोन बे नखरा मोब्लिब सिबिथायाव रेहाय मोनगोन होननानैबो खोथा होदों। गा 52थि मिरु एबसुनि थान्दैज' खन्थाइयाव बाहागो लानानै BKWECनि CEM मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा एसे दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला थान्दैज' खन्थाइयाव रायजो राजानि बाहागो लानाया जेसेबां जानांगौमोन बेसेबां जायाखैसै बायदि बुंनायखौ नुनो मोनदों। फै जोङो सुंद'यै खोनासंनि। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दैज' खन्थाइ बे मेल बिनिनो गेवलां मेलमोन दिनै। बे गेवलां मेलावहाय आंखौ लेंहरनाय आफा आङो नुजाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों मोनसे बाथ्राखौ बुंनांगौबा। बेजों लोगोसे एसे दुखुबो मोननाय थाबाय जोबनाय फारसे जि मोनसे रायजो राजाफोरनि बाहागो लानाय बियो एसे दुखु होनाय बे बाथ्राखौ बुंनांगोन। जायखि जाया दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे थांखि सानस्रि बा नोजोरखौ लानानै खामानि मावदों बियो बै समनिफ्राय जोनोमनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गावहानो एखुथा मोनसे जारिमिन दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारि दानायनि जि मोनसे बिहोमा बा खामानि मावनाय बेखौ सुंद'यै बुंनानै फोजोबनोथ' हाखाया। मानोना गोलाव जारिमिन थाबाय जाय जारिमिनखौ जोङो फंसे फंनै बाथ्राजों बुंनानै मालाबा फोजोबनो हानायनि बाथ्रा नङा। दा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जुरिजेननानै जाय सोमावसारनायखौ बर'फ्रा जुरिदोंमोन हारि रैखाथि थामोन्थानि थाखाय बेयो दिनै एसेब्लाबो जाफुंबायखौ जों बुंनो हायो, नाथाय दाबो गोबां आद्रा दंबावो। दा बे आद्रा थानाय खामानिफोरखौनो जोङो बोरैहाय खौसे मावफुंलांनो हायो बेफोर बाथ्राफोरखौ दिनैहाय सावरायनायबो जादों। आंनि मिथिनायाव थान्दैज' खन्थाइयावबो बे थांखियानो फैदों बर' हारिखौ ज' खालामनानै जों बोरैहाय सिगांलांनो आरो जोंनि आद्रा थानाय थांखि मिजिं सिमां बा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय बड'फानि जि मोनसे सिमां बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जि सिमां बा बिनि थांखि नोजोर सानस्रिफोरखौ मोगथां महर होनांगौनि जि बिबान बे बिबानखौ लानानै खामानि मावनांगौनि थाखाय दिनैबो गोजोननि नोगोर मुं मोननाय क'क्राझार जिल्लायाव रायजो राजानि गेजेराव गिखांनाय मोनसे थासारिया सोमजिदों। मख'नो गोनांदि क'क्राझार नोगोराव मानसि बुथारनाय हिंसायारि जाथाया बारानिफ्राय बारा जाबोनायखौ नुनो मोनदों। सान्ति सुक्ति जायैनि आगोलाव बर'फोरनियाव गोजोन गैयामोन। हारिनि थाखाय सोमावसारनायाव सिलाय बारुदजों दावहा नांनो गोनां जानायाव हारिनि गेजेराव गिखांनाय आरो गोजोन गैयैआ फैदोंमोन होनना जों बर'फोरा बुङो। नाथाय दिनै सान्ति सुक्तिनि उनावबो जोबनानै थाङाखैसै बुथार जानाय हिंसायारि जाथायफोरा। क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय बामोनपारा बेथागाव ओनसोलाव सानै सुबुंनि गोथैखौ बोखांदों। थैनाय सुबुंफोरा सासेया बर' आरो सासेया गुबुन हारिनि। मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनाय बर' सुबुङा प्रदीप बसुमतारी क'क्राझार बालाघाटनि आरो गुबुन सासेया धुबुरी बिलासिपारानि होननानै मिथिनो मोननाय जादों। दासिमनि थाखाय बेसांखिनिखौनो नोंथांमोनहालागै खौरां लाबोबाय। थेंक इउ सो माच जायफोरा जोबजासिम नायजोब्बाय।